जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बेबादि मैयानि दिनाव बा दाखालि मैयानि दिनाव जिहेतु बिथांनि गोथैखौ लायदों, बिथाङा सानसे सिगां हाग्रायावहाय फरेस्ट डिपार्टमेन्टजों माने बावहाय गुलि गावनायजों बिथाङा रुंसारि जादों। जोङो गिबियाव दुखु मोननाय फोरमायदों। फारसेथिंजाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि बे मोनसे मा होनो हमिसाइड, जे माने बिथांखौ माने बेबादि गुलि गावनानै बुथारनाया अननाय जादोंखौ जों बयबो मिन्थिबाय आरो जोंबो सोंखारिबाय। मानोना बेवहाय जि जाबाय, जोङो बेखौनो खावलायगोन जाहाथे दा सरकारा बेखौ नायबिजिरनायजों लोगोसेयै जाय जेरै जादों बे जाथायखौ बिथांमोना रिपर्टै मोजाङै होनायजों लोगोसे बेवहाय न'खरनि थाखाय फुंखा बसुमतारी रुंसारि जालांनाय न'खरनि थाखाय क्षतिपुरन होनांगौ, कम्पेनसेसन होनांगौ थोजासे, जों बेखौ खावलायगोन। आरो जाहाथे उननि समाव बेबादि जाथाय दाजाथों, बिथांमोना एरेस्ट खालामनो हायो बा हमनो हायो बा बेबादिनो गुबुन गुबुन राहाजों बिथांमोनखौ जाहाथे हाग्रानि आयेननि बेरेखा हाबा मावोब्ला सोरबाफोर बेफोरनि सायाव आयेन बायदि राहा लानो थाखाय जोङो खावलायगोन। मानोना जोंनि रायजो राजाफोरखौबो जों खावलायनो लुबैदों जाहाथे बेबादि नेशनेल पार्कखौ रैखाथि होनायाव बा बेबादि जायगाफ्राव जोङो जाहाथे बेबादि बायदिसिना सिखार खालामनाय, दंफां गोदानै दाननाय बेखौ खालामनाङा। मानोना दिनैनि जुगाव जोङो जाय जायगाफोरखौ दिनै रैखाथि जानांगौनि थाखाय नेशनेल पार्क गनायथि मोनबाय, रायमना नेशनेल पार्क, बेयावनो खाथियाव थानाय जिहेतु सरलपाराजों नांजाबनाय जि जोंनि सिखोना जोहोलाव नेशनेल पार्क जाबाय। दा मोनफ्रोमबो जोंनि आबहावानि बे धोन आरो सम्पतिखौ रैखा खालामनाया बयनिबो बिबान। आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआबो रायजो राजाफोरखौ मोजाङै सांग्रांथियाव लांनानै जाहाथे बेफोरबादि जाथाया दाजाथों, इयुनाव जों बेखौ खावलायबाय आरो सरकारा बिनि सायाव मैखोमै राहा लानांगौनि थाखाय दिनै आरोबाव जोङो बिथांमोनखौ खावलायहरो।